लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो थार मोजां मोनलायनायनि दोंसे जोबोद मोजां शायरि लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना जोबजासिम खोनासं। शायरिया माबायदि जायो कमेन्ट बक्सआव खिन्थाहर लोगोफोर। आरो जुदि नोंथाङा दिनैसिमबो आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अलाव सेलेक्ट खालाम, जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ हगारो नोंथांनिसिम सिगाङावनो सौहैयो। मोजां मोननायाबो एसेबां गोरलै नङा। सोरखौबा गोसो थोनाय मोजां मोननायजोंनो बिखौ जोनोमाव मोनफुंनो हागोन बेबो नङा। सोरबाया सैथोयै मोजां मोनलायबाबो सानसे मोनफुंलायनो हाया। बिसोरनि मोजां मोनलायनाया हाजारखि गोरायानो जायाथों मानो, जुदि बिसोरनि जिउखौ गसाया दानानै हराखैबा बिसोरनि जराया जाफुंनाय नङा। रावबो सुबुङानो गावनि गोसोनि बायदि जराखौ गोसो बादियै मोना। जुलियाबोदि सानसे ओरैबायदि मानसिजोंसो जागोन जायखौ नोंनि थाखाय सायख'ना दोनदों। गसाया नोंनि थाखाय समायनायै साजायनानै दोनदों, जायखौ नों सानसे मोननानै गोजोनग्लायनाय मोनगोन। बैबायदिजोंसो नोंखौ लोगो मोनलायहोगोन। गोसोआव दुखु खालामबाय थानानै मा जानो, सोरखौबा मोनैनि मेगनाव मोदै हुगारना माथो मोननो। जाय नोंनि जिउआव थोजासे नङा, नों सोरनिबा जिउआव थोजासे नङा, बिनिफ्राय नोंखौ गोजान जाहोदों। बिनिफ्राय साबसिन आरो मा थाबावनो। रावनिबो जुलिया गावनि हास्थायनायजों जाजोबा। खाफालाव गसाया जायजों लिरनानै दोनदों बिजोंसो जुलियाबो थि जायो।